জিবি তে হাপানিয়া হসপিটাল মিলিবই হাপানিয়া খরকসা জিবিও 1 2 3 4 5 টোটাল 6 जना पेशेंट्स जों नायफैका गोबां जानजानि गोबां प्रब्लेम जोंनि जिबो रुगिनो हायफाना जों निजिनि एलाकानि बर प्रब्लेम दं गाबोन बागै हापानिया तै जिबिओ जों फायनाय फैगासिनि टिडब्लिउएफ नि बदलक दङ सिमना ब्लक कमिटिनि जिनि बायसिबानजुलि जिनि अर्चना दिनि सुस्मिता तै मन्दिरा बरबो पारानि फायनो अ रुगिरकनो नायना हिं फायलायजा आंबो बरनो लगी मा रैखा के तेताम सानायबा नुगुइ बेलायखनो खामो जे आमसु रुगि तो गोबां मानो एफानो सिमनानि रुगि सिमना आमसायनि गोबां रुगि जतन नायसुं मायफानो जे मानसाक्ता अब हायकेने जों लुगुरनो जुबाय दंलाय सार आरो मुखा गुबुन बसनो बाहायनो नायजागौ नायफाराव बाहायनो अब सालकिसिसे सिगां सिमनाव किजा एसिड रक सालायमानि न मानखाना आबारावनो बसं नाय थांगाता ओके जरा मिडिया ताककनो जों दिनि सब जराव फरक टाम जा जों थांजा पुइला जों थांगा हापानियानि कन्डिशन को अबनो पुइला बहंकाय शरत चौधरी बिसि मजानि हठात करी बाबा हायकेनो बहकनि साजागै बहकनि कन्डिशन हामियांगै तुबलाय माने तर आंनि प्रब्लेम ते बरबो ए सिसिनो पुइला बरक खेलम बारो थांका आरो हयते बर रेफारि रि हजाका हजमफोर और हापानिरि हजाका हापानिरि हजमा परे हिंकाय जों खबर मांखा जे अ रुगिनि कन्डिशन बले खाना सायानि किसा खानाव एबं जों और फायखाना फायका अतत बिनि तिमानि हासि सरि केंकनि टिबी रुगनि कन्डिशन किसा दङ होने साजागौ हायपाना सारिबाबो टेस्ट खायनाय खांगा तेबो सायमा संनाय अब बरुगि एबं टिबी जिनि रुगि तंखा हयतो सिनि तंग लगिवा सिनि बरम गनां सिनि एमएलए बिशकितो सिनि सार अब डॉक्टर बे कांटेक्ट खालेका सालायका जिदि अब हाय कन्डिशन तंगा हांगा तो कोन वान दा करे हने डाक्टर बे सालायका सिनि सार ता आबनि परे बस बरनो कग्रि काबुखा और आं पैसा तो नांनाय न हायपनो बंनि आयुष्मान कार्ड दं हांगा अब हायरक रे हाय इंनाय हनै अब साजाका ताइसिनि सारब सुबानाय अबनि बिसिंति जुदि थांगा तो तेबो जों सुबानाय हनै अब हाय कग्रि काबुखा ताइ आबनि परे ताक जों जिबियो फायनो पाइका जिबिनि कन्डिशन अब हायनो चराय बिनि 7 बोसोर कायसे ब्रै बिनि उमर हंकाय हठात करिया बिनि साक फुलिवै तंगो ओंगाय साक फुलिमर हयते तैरो खारि जाबि तंगो आरो हयते नेक्स्ट टाइम तामुनो अब ताबु डॉक्टर बनो काहामकाय साइरिया को हनै अब संतिनि खबर मा फैका नेक्स्ट टाइम बिनि तेबो काहामकाय नाजुम परे असरायनि बिनि साक सरिवते तंग तेबो काहामकाय खबर माना हिनि अब हायके संतिनरो खाना फैका आबनि परे नेक्स्ट टाइम हिका सिनि सिमना चिनि आमचाइनि न अब अफिस तेला अब जागानि आंजि बसंनि तंफानो हायपनो सुगियारकनि तंलाय माने ओ एसिड रक सालाय तंमानि अरबो जों फायनो फैका अरबो सिनि बरम गोनां सार बरबो सुबाय फैका आरो किसा kai सुबा फैका एबं आरो कग्रिका सिनि सार आ बरनो कन्डिशन जिदो हाय तक नेक्स्ट टाइम सालाय सुलाय अबनो फके ताम सलिउसन थांनानै नै अब हायरक बरनो कग्रिवै काबुखा बनि बानो लुकरनो बनो संगायनो मुसुङो जारा चिनि गोबांमा एरियाव अब हायरुगिर क्लाय तंगै नगा आसुलाय तंलायो जतो पाते चिनि रोग्रो अब नगा क्लाय तंलायवै चिनि बसुक सुबायमान अब हायपनो जों चिनि सानि बिसिंति जों कांटेक्ट खायलायै अब हायके रुगिनाय केबो जों खेलमबार हाय जागार जों रहर बागारन बिसिंति खेलमबार जों फिरि हाय मामानि जागाराव थांगै नायलेनानै थों हनै आं जतो आंनि लुकरनो आं कयो ते बारा पक्षालिया हामबा अरनि पेशेंट थाने सालकिसा सेकांबो गुबुन खेरामा हस्पिटालाव ऑपरेशन सक्सेसफुल लायलाय मेरे मुखा और पेशेंट कायसा सर कुनो फिरि रगत लांगनो खेरामा रगत लांगनो अब पेशेंट एमना तो तंगो तंमानि बागैनो तिनि आरो जे खेलमबार थाङि जों किछु दिन आगो 28 तारिख 9 अगस्त जों थांनाय माने आरो अब हायकेनो फिरि मा रिजांनाय हनै साजाका जोंनि जेबो खुद थाङै नायखा आरो कोनो रां पैसा नांनाया जारा अब हायचु ग्यांगै तंनाय बरनो खेलमबार हाय जागाराव बिथि आयुष्मान कार्ड तंगै तेते बसाव अब हायरो कार्ड डक्टाल आरो फिरि जतो पाटे रिजांनाय हनै अब हायके साजा ताबुसुम जराव थाङै जारा तंनाय रक थाङै नाय मांकाय चानाय फिरि मानो 100% बिथि बाराय हयते जतो हयतेनो फिरि रिजागै तंगो आव खेलमबार हासपाताल
যারা সুগিয়াङै थांनाय नखुनि बर'रक যারা रोङि थांनाय बर'रक आपातत आरो थाङै नायजाखो हांगाय बर'न साक हामनानै बागै थांगाय जानाय होनो आं कयजाव जत पेशेन्ट हाय थांनाय रंनो